दुलाराय बर' फरायसा आफादा थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसुला फरायसुलिनि जि गुन गोनां सोलोंथाइ बेखौ मोननो थाखाय आरो मोनसे कम्पिटिशन बे लाबोनो थाखाय आरो गुबुन गुबुन कम्पिटिटिभ आनजादफोराव बोरै उथ्रिसारनांगौ बा बोरै साखाफारा जानांगौ बैखौ मोनहोनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा 2014 मायथाइनिफ्रायनो बे मिरु रोंगौथि सायख' आनजाद बेखौ खुंबोबाय थादों आरो देग्लाय बियो 9थि जों खोब मोजां जों मोनसे बुंनांगोन मानो होनबा सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय डाबल जादों आनजाद लिरगिरिफ्रा जों मिथिनायाव सिगांफोर 10,000 9,000 जायोमोन नाथाय देग्लाय 18,740 18,740 जन फरायसाफ्रा बे आनजादाव बाहागो लादों दा बेनिनो क्लास 9 आरो 10 मोननैजों गासै 198 सेन्टाराव एग्जामा जागासिनो दङ आरो बेयाव गासै 17टा डिस्ट्रिक्ट जाय जिल्लायाव बर' बिजोंजों फरायनाय फरायसालिफोर दङ बै जिल्लाफ्रा बेयाव बाहागो लादों खोब मोजां मोनदों जों बाहागो लानायखौ आरो आसा खालामदों नैबे आनजादनि उनाव जायफोर सेलेक्सन जागोन एबा जायफोरा आनजादाव जिरायदों बिथांमोना फैबाय थानाय आनजादफोरनि थाखाय एडभान्स मोनसे प्रिपारेसन साखाफारा जानो थाखाय मोनसे खाबु मोनदों बेनिखायनो जोङो बिथांमोननि थुलुंगाखां हिसाबै बिथांमोननि थुलुंगाखांनाय मोनहोनो थाखाय नैबे आनजादनिफ्राय जों साथाम टप 3 जों सायख'गोन क्लास 9निफ्राय आरो 10निफ्राय दा जों गिबि बान्था हिसाबै जोङो नोगोद 20,000 रां लोगोसे साइटेसन मान बिलाइ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 54थि बोसोरसालि आरो जथुम्मा रौथायाव जानो गोनां जों बेयाव बरायगोन नैथियाव जोङो 15,000 थामथिनि थाखाय 10,000 रां होना जों बरायगोन लोगोसे मोनसे जों होबावदों जाय फरायसाफ्रा 85 जौखोन्दोनि गोजौआव मोनगोन बै फरायसाफोरनि थाखाय खनसेनि थाखाय वान टाइम स्कलारशिप 2,000 करि जों बिथांमोननोबो होगोन सेलेक्सनाव जाफैनो हायाबाबो जों नैबेखौ होनो थाखाय जों साखाफारा जानानै दं मोनबेसे आयदाखौ लानानै बेयो गासै 4 आयदानि सायाव जागोन थाखो 9 आरो 10 आव फरायनाय फरायसुला फरायसुलिफोरनि जे सिलेबासाव थानाय बेनिफ्रायनो सानखान्थि गोरलै बिगियान आरो इंलिस लोगोसे सरासनस्रा गियान एबा जिके बे 4 आयदानि सायाव गासै 50 नाम्बारनि गासै 200 नाम्बारनि जागोन आनजादा 200 नाम्बारनि जादों आरो बे आनजादा दायो मोजाङैनो जानानै दङ दासिम जों खबर लाजोब्बाय गासैबो सेन्टाराव मोजाङैनो मोजां आनजादा सोलिगासिनो दङ जाय बिथांमोना टप 3 बाहागो आवग्रिनो हागोन बिथांमोननि थाखाय आलादायै माबाफोर एखुथा बेबायदि थांखि लागोन नामा जे बिथांमोन बिदिथ' जोङो जायखिजाया टप 3 आव जाय मोनगोन बिथांमोनखौ जोङो बरायनाय जागोन जों बेखौनो बुंदों आरो मोनसे मोजां गोजोनथाव खौराङा जाबाय जों दिनैसिम टेलेन्ट सार्चआव जाय फरायसुलिफ्रा टप 3 एबा टप 1 मोनदों बै फरायसाफ्रानो मेट्रिकनि आनजादावबो मोजां रिजाल्ट खालामबोदों दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा ओंखायनो मेट्रिक आनजादावबो जों कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो जिहेतु 10 फरायसाफोरनो आरो जाय फरायसाफ्रा क्लास 10निया एबा 9निया गोलैयो बिथांमोना बैयावबो मोनहैनो हायो बेबायदि जों आरो बिथांमोननि थाखाय नैबे जि टप 3नि मोनसे बान्था 20,000 15,000 आरो 10,000 जों बेखौ लाखिनाय जादों मेट्रिक आनजादाव जाय बिथाङा अल आसामाव टप 10 मासियाव आवग्रिनो हागोन बिथांमोननि थाखाय बिदि टप 10 जोंनिया बर'फोरनि गेजेराव टप 10 कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था होयो बेखौथ' जों बरायबाय थायो फैगोन समावबो जों बरायगोन बेखौ जों बरायखायो बे थांगोन जोङो बायदि आरो जाय आसामनि टप 10 आव जाय गाखोनो हायो सिगांनि समाव जों 50,000 होयोमोन नाथाय बेखौ जोंनि मानव गेदेर आफादगिरि बिथाङा बिथांनि दैदेननायाव बिथाङा देग्लाय बेखौ 1 लाख रां बिथाङा फोसावदों दासिम जों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जाय फरायसाफ्रा आसामनि टप 10 आव मोननो हागोन बिथांनो 1 लाख रां दुलाराय बर' फरायसाफोरनो होनाय जागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै फुंबिलिनि गोजोन आरो गाहाम हामलायनाय बेखौ साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोङो बावहरबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोर अदेबानि 7थि खेबनि थाखाय क्लास 6, 7 आरो 8 एमइ स्कुलनि फरायसा बिथांमोननि थाखाय जोङो सिगांनिफ्रायनो टेलेन्ट सार्च एग्जाम बा रोंगौथि आनजाद बेखौ जोङो खालामबोदों आरो देग्लाय बे 7थि बोसोराव आगान होफैबाय देग्लाय गासै बाहागो लानाय फरायसाफोरनि अनजिमाया 4,903 4,903 बेखिनि फरायसाया बाहागो लादों आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोन 22 आनसलिकआव एग्जाम सेन्टार हिसाबै गासै 30टा सेन्टाराव बे एग्जामा सोलिगासिनो दङ आरो जोंनि थांखि आरो उद्देश्यआ जे जोङो मिथिगौ बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफोरा जायखिजाया कम्पिटिटिभ एग्जामाव माखासे उसुबिदायाव गोग्लैयो होननानै जोंनो फरायसाफोरा जिहेतु अजद होयो बा गार्जेनफोरा जोंनो फोरमायो दा बेखायनो उननि समाव जाहाथे जोंनि फरायसाफोरा एनि कम्पिटिटिभ एग्जाम बेयाव जाहाथे पास जानो हायो साक्सेस जानो हायो बा बाहागो लानो हायो बेनि खाबुनि थाखाय जोङो बे एग्जामखौ फाथिनाय जादों आरो जोङो नुबाय जे जिखिनि फरायसाफ्रा बेयाव बाहागो लादों गमामायैनो बिमा बिफा फोरोंगुरु बिथांमोना जोंखौ जथेस्थ' सहाय खालामदों आरो उननि समावबो बे हाबाफारिया सोलिलांबाय थागोन जिहेतु दा बेखायनो इयुननि समावबो जोंखौ फोरोंगुरुआनो होन
बा बिमा बिफायानो होन बा गारजेनानो होन बिथांमोना जोंखौ खहाय खालामलांगोन होननानै जोङो मिजिंथिबाय आरो बिथांमोननि जि देरहासारनाय जायफोरा क्लास 6आव जोङो साथाम 1 2 3 क्लास 7आव 1 2 3 थागोन आरो क्लास 8आव 1 2 3 बेबायदि जोङो सेलेक्ट खालामनाय जागोन आरो जाय बिथांमोना देरहासारगोन बिथांमोननो जोङो केस एवार्ड होनाय जागोन 10,000 7,000 आरो 5,000 बिथांमोननो जों बेबायदि होनाय जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जि बोसोरारि जुथुमा जायो बे जुथुमायाव जोङो बिथांमोननि जि आनजादाव जायफोरा टप मासि आवग्रिनो हागोन बिथांमोनखौ जोङो बरायनाय जागोन। बेयो गासै जोंनि जिल्लानि सिङाव जिहेथु 22टा आनसलिक दङ बे 22टा आनसलिकनि गेजेराव फरायसालि कलेज थाखो खथायाव जोङो बेखौ लानाय जादों आरो गासै 30 सेन्टाराव बे आनजादा सोलिगासिनो दङ। मा मा आयदाखौ लानानै? आयदाया गासै मोनब्रै सानखान्थि थाबाय, बिगियान थाबाय, इंराजि थाबाय आरो जेनेरेल नलेज जिके बेखिनिखौ लानानै क्लास 9 आरो 10खौ बे आनजादखौ खुङो। उदालगुरि जिल्ला हिसाबै गथाय एमइ सेक्सननिखौबो नोंथांमोना? जोङो ओरैनो मिरुआ क्लास 9 आरो 10 हाइ स्कुल खालामनाय जायो आरो बे मिरुआ दिनै जोंनि जायगायावबो जागासिनो दङ। नाथाय मिरुनि हिसाबखौ आङो होनायाव एसे उसुबिदा फैदों जिहेथु मिरुनि दैदेनगिरि बिथांमोना दङ। अब्लाबो जोंनि जिल्लानिफ्राय जोङो मिथिनायाव 2,620 फरायसाया क्लास 9 आरो 10नि बिथांमोना दिनै मिरुनि जि टेलेन्ट सार्च एग्जाम बेयाव बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनि जिल्लानिफ्राय जिहेतु जों एमइखिनिखौ खालामनाय जायो आं दहाय बुंनाय बायदि गासै 4,903 4,903 बेखिनि फरायसाया दिनै टेलेन्ट सार्च एग्जामाव बाहागो लादों।